दिनै बिजनि सोलोंसालिमा दुलाराय बर' फरायसा आफादनि 51थि बोसोरसालिया जथुमा बिनि गेजेरजोंनो बिबान सोलाय सोल' हाबाफारि दा बेवहाय बाहागो लाफैनानै गोजोननाय मोनदों। दा बिजनि सोलोंसालिमायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1974 मायथाइयाव बै समनि फरायसाफ्रा बेवहाय दानानै लानाय जादोंमोन। बर' फरायसाफोरनि गोनांथि बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोनांथिखौ मोनदांनानै दा बेयो दिनै फैयै फैयै 51 बोसोराव आगान होबाय। थांनाय बोसोराव सनाथि मायथाइ फोरबो फालिबाय बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुआ। देग्लाय 51थि बोसोरसालिया जथुमाखौ दिनै बिरेन्द्र गिरि बसुमतारी अडिट'रियाम हलाव बेखौ बानजायनाय जादों। दा बिनि गेजेरजों गोदान बिबानगिरि सायख'नानै लाबाय। गोदान आफादगिरि महरै सानसुमा बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै फुंजा गयारी बिथांमोनखौ गुबै खालामनानै गासै 30-40सो फरायसाफोरखौ लानानै मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद दालाइ इउनिट बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसु बेखौ जोङो दानानै लानाय जादों। दा बे बिजनि सोलोंसालिमायाव बै समाव जेरै मोनदांदोंमोन बै समनि फरायसाफ्रा बर' फरायसाफ्रा बेवहायबो बिजनि सोलोंसालिमायावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोनांथि दङ। बे फरायसालियाव जोंनि खौसेथि बर' फरायसाफोरनि जाय समाव जोंखौ गुबुन हारिफ्रा गादबनो नागिरोमोन, नासयनो नागिरोमोन, बर' फरायसाफोर फैबा बेवहाय क्लासाव जिरायजाबामोन, डेस्कआव जयै बेन्चआव जिरायजाबामोन। बै समनिफ्राय उदां मोननो थाखाय, बैफोर थासारिनिफ्राय उदां मोननो थाखाय बै समनि बर' फरायसाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानानै लानाय जादों। आरो दिनैबो जोङो मोनदाङो बिजनि सोलोंसालिमायाव बर' फरायसाफोरनि जि खौसेथि बे बै समनिफ्रायनो दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्रि आरो सान्थौखौ बजबनानै दिनै बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुआबो हाबा मावबाय थादों। आरो बियो बिजनि दख'रा एबसुनि मोनसे दालाइ आफाद, आबुं दालाइ आफाद महरै जोंजों बिजनि दख'रा एबसुजों मदद खालामबोबाय थानाय जादों। बे बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि दैदेननायावनो जोंनि बिजनि सोलोंसालिमानियाव थुनलाइ मुलुगाव, जोंनि हारिमु मुलुगाव हाबा मावनो थाखाय जोंनि फरायसाफ्रा गोसो दुंखांदों। आरो जोंनि बिजनि ओनसोलनि जेसेबां जोंनि दख'रा एबसुनि दैदेनगिरिफोर दङ, बे बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुआव बिबान लालांनायनि उनावनो जोङो बेफोर मासिफोरखौ लाहैनो हादों। आरो दिनै जोङो बिनि गेजेरजोंनो जोंनि जे सिनायथि बेखौ दोनलांनो हादों बिजनि सोलोंसालिमायाव जोंनि बर' फरायसाफ्रा। ओंखायनो जोङो सानो बिजनि सोलोंसालिमायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोनांथिया सिगाङावबो दङमोन, दाबो दङ आरो इयुनावबो बेयो थाबाय थानो नांगोन। बेखायनो दिनैनि बिजनि सोलोंसालिमायाव फरायनाय साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुखौ बजबनानै आरो बिजनि सोलोंसालिमा दालाइ एबसुनि थांखि आरो नोजोरजों थाफानानै जाहाथे हाबा मावलांबाय थायो, बिनि थाखाय साफ्रोमबो बिजनि सोलोंसालिमानि बर' फरायसाफोरखौ खावलायबाय। दिनै बिजनि सोलोंसालिमायाव फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थि जायो। गोबां समाव बायदिसिना थासारि जोङो नुबोदों। दिनैहाय बेवहाय एबसुनि आइडिय'लजिजों, सानस्रिजों गोरोबनो हायै माखासे आफादफोर, माखासे हान्जाफोर बेवहाय जोनोम जाबोबाय थादों आरो बेखौ जोङो नुबोबाय थादों। दा बेखायनो देग्लाय जोङो खावलायगोन बिजनि सोलोंसालिमानि साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ बेवहाय जोङो बर'फोरनि बांसिन मेजरिटि स्टुडेन्ट थानाय हारि, मोनसेल' हारिनि गेजेराव बांसिन फरायसा थानाय बेयो बर' हारि, बर' फरायसाफोर। गुबुनफ्रा जोङो बर' आरो गुबुन हारि जुदि लायोबा जोङो बेवहाय खावसेनि खम जायोबाबो बर' फरायसाफ्रा 1,000 आरो 1,200 बेबायदि फरायसा मोनबाय थादों। नाथाय जोङो दिनै बांसिन फरायसा थानाय हारि बे बिजनि सोलोंसालिमायाव जेब्लायबो जोंनि बे सिनायथि, जोंनि बर' फरायसाफोरनि स्ट्रेंथ बे थाबाय थानांगौ। बेखायनो जाहाथे फैगोन बिजनि सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफादनि जि बिसायख'थि जागोन, बेवहाय जाहाथे खुनु गावसा गावसि जायालासिनो जयै जोङो बेवहाय जोंनि हान्जाया देरहानाय थानाय जायो। बा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेनाराव थानानै जाहाथे बयबो बेवहाय गेलेयो आरो बेवहाय बर' फरायसाफोरनि जि गोहो बेखौ दिन्थिनो हायो। जायफोर बर' बिजाथिफ्रा केन्डिडेट होगोन बेवहाय गासिबो देरहाहोजोबनो हायो। बेनि थाखाय जाहाथे गावसा गावसि जायालाबानो जयै बिसायख'थियाव बाहागो लागोन आङो साफ्रोमबो बिजनि कलेजनि फरायसाफोरखौ खावलायबाय।